जाहाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा इस्टाराव होखानाय दङ बे इस्टार मथे जों खामानि मावगोन नाथाय प्रमद बर' बिथाङा बुंदों जोंजों जुजिनानै रावबो पार्टी गैया आरो बे प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दङमोनब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन बनसो जायो होननानै बुंदों बिथाङा बे जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपिनि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन दे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।